नार्जारि बिथाङा जिसर नार्जारि बिथाङा जिउ गोमानानै थांबाय दा बेनि सोमोन्दै नोंथाङा मा मेसेज होनो सानो? दिनै दुलाराय जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथाव रादाब। लाख्रिगुरि गामिनि आदा जेसर नार्जारि जाय बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बड'लेण्ड मुभमेन्टआव जड़ित थानानै बर' हारिनि थैनाय थांनायखौ लानानै बिथाङा गोबां बेबादि सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाबोदोंमोन आरो गोबां बेबादि समाजनि खामानि मावबोदोंमोन। दिनै बिथाङा हरखाबै फुंनि 6 रिंगायाव बिथाङा रुंसारि जानानै थाङो। जोङो जोबोद दुखु जोङो फोरमायदों। बिथाङा गावनि सेंग्रा लाइमोन बैसोनिफ्रायनो बिथाङा गोबां बेबादि हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। आन्दालनाव बारसोमनानै बिथाङा बर' हारिनि थैनाय थांनायखौ लानानै गोबां बेबादि दुखु खस्थ'नि गेजेरजों ओनसोलनि जानानै बिथाङा खामानि मावबोदोंमोन। दिनै थैजासिमाव बिथाङा UPPLनि गसाइगाव जिल्लानि सासे नेहाथारि हिसाबै बिबान रुजुननानै दङमोन आरो बिनि आगोलाव बिथाङा पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सेन्ट्रेल कमिटिनि बिथाङा सेन्ट्रेल कनभेनरमोन आरो बिनि आगोलावबो बिथाङा बेबादिनो PCDR दानायाव बा बेबादि आगोलनि जे बड'लेण्ड मुभमेन्ट बै मुभमेन्टफ्राव गोबां बेबादि गुबुन गुबुन बिबानाव थानानै बिथाङा बिहोमा होबोदोंमोन। दा दिनै जोबोद दुखुनांथाव बिथाङा अबथिरा जोंनिफ्राय बिथाङा दिनै बिदाय लालांबाय। दा जोङो जोंनि हान्जानि जानानै बिथांनि न'खरसिम जोङो जोंनि दुखु फोरमायनायखौ मावनो थाखाय जोङो दिनै बे न'खराव नुजाफैदों आरो जोङो बेखौनो खावलायनो हास्थायो BTC सरकारनिसिम जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि BTC सरकारा बे न'खरनि थालांनाय बिथांनि अनजालि बिसि बिथांनि फिसालाफोर आरो न'खरनि थालांनाय जेसेबांनाखि सोद्रोमाफोर दङ बिथांमोनखौ जाहाथे मदद खालामलाङो आरो जेखिनि अनसुंथाइ मोननांगौ बा सरकारनिफ्राय जेसेबांनाखि सुजुग सुबिदाफोर मोननांगौ बेखौ जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जोंनि BTC सरकारा जाहाथे बिथांमोननि न'खरनि थाखाय बेबादि अनसुंथाइफोरखौ होयो बेखौ आङो जोंनि हान्जानि जानानै आं गुरैयै खावलायो। 아팡지 내가 농사야.